खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं फरायसाफोरनो स्कुटि रानना होदों मैया क'क्राझार साइन्स फरायसालिमायाव। मख'नो गोनांदि बे बोसोराव जानाय गोजौसिन गेजेरारि APSC एबा आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिल आनजादाव फारियै 75 जौखोन्दो आरो 60 जौखोन्दोनि बांसिन मोननो हानाय गासै मेलेम गोनां लाइमोन हौवासा आरो हिन्जावसाफोरनो गोग्गाथाव डक्टर बानिकान्त काकति बान्था गथायनानै होदों बिटिआरनि CM प्रमद बर'आ। बान्थानि बाहागो महरै बिथांमोननो गोदान स्कुटिफोरबो रानदोंमोन, जाय बिथांमोननि सोलोंथायारि गोब्राब नाजानाय आरो बाउसोमनायनि थाखाय बाख्नायनायनि नेरसोन। बे हाबाफारियावनो MLA लरेन्स इस्लारि, EM रेवरेवा नार्जिहारि आरो बान्था मोनगिरि फरायसाफोरनि नखरफोरा बे गोग्गाथाव हाबाफारियाव नुजाथिदोंमोन। नैथि रादाबाव दं बाक्सा जिल्लानि सिमलायाव BPF दोलोनि CWC जथुमा खुंदों। बे हाबाफारियावनो मैयाबो जयेन जादों UPPLनि मददगिरि आरो BJPनि दैदेनगिरि इमानुएल मुसाहारिजों लोगोसे 100 निबो बांसिन गुबुन गुबुन दोलोनि मददगिरिफोरा BPF राजखान्थि दोलोआव जयनिं जादों। मख'नो गोनांबावदि बे हाबाफारियावनो BPFनि गाहाय आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा बाहागो लायो। लोगोसे बिसायख'थियाव BPF दोलोआ मोननै बियाबाव बिजाथि होगोन होनना बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो। थामथि रादाबाव दं भारतनि उत्तर प्रदेशनि सासे 46 बोसोर बैसोनि स्रिमथा श्रीवास्तव मुंनि आइजोआ बावैसो सासे गोथां सुबुंनि गोलावसिन खानायनि थाखाय गिनिस वर्ल्ड रेकर्ड बिमुं मोननो हायो। रिपर्टफोरनि बादिब्ला स्रिमथाया 14 बोसोर बैसोआव गावनि खानाय सिननिफ्राय गोजानाव थादोंमोन। बे समनिफ्राय बिथांजोनि खानायनि लावथाइया सोमोनांथाव 7 फुट 9 इंसिसिम सौहैबाय। गावनि गोलाव खानाय लाखिनो थाखाय बिथांजोनि बाउसोमनाया बिथांखौ रेकर्ड बुकआव जायगा मोननायाव मदद होदोंमोन। ब्रैथि रादाबाव दं अमित शाहआ UNLFजों गोजोन गोरोबथाखौ जारिमिनारि जाफुंसारनाय होनना बुंदों। बुधबाराव मणिपुरनि बयनिख्रुइबो गोजामसिन सेरफाङाव थानाय हाथियार दैग्रा हानजा इउनाइटेड नेशनेल लिबारेशन फ्रन्ट मिरु सरकार आरो हादोरसा सरकारनि गेजेराव बुधबाराव 3 खनायारि गोजोन गोरोबथायाव सागान होयो। मिरु नखर मन्थ्रि अमित शाहआ बे गोरोबथाखौ मोनसे जारिमिनारि जाफुंसारनाय होनना बुंदोंमोन। अमित शाहआ बुंदोंमोन, भारत सरकार आरो मणिपुर सरकारजों दिनै UNLFजों सागान होजानाय गोजोन गोरोबथाया 60 बोसोर गोलाव हाथियार दैग्रा सोमावसारनायनि जोबनायखौ दिन्थियो। बेयो आंनि गाहाय मन्थ्रिजिनि गासैबो थाफादेरनाय जौगानायनि नोजोरखौ मोगथाङाव जाफुंहोनो आरो सा-सानजा भारतनि लाइमोनफोरखौ मोनसे साबसिन इयुन होनायाव मोनसे जारिमिनारि जाफुंसारनाय बिथाङा फोसावो। बाथि रादाबाव दं APSCनि साख्रिनि थाखाय रां जाख्ल'नायखौ होबथानो नाजाबाय थानायनि गेजेरावनो APSCनि केलेंकारिजों सोमोन्दो थानाय सासे ACS मावख'गिरिखौ बुधबारनि मोनायाव खानाय जायो। सुलुंनि बादिब्ला जर'खा नायबिजिरग्रा हानजाया दायनिगिरि मावख'गिरिखौ गुवाहाटीनि 6 माइल ओनसोलनिफ्राय खादोंमोन। दायनिगिरिनि मावख'गिरिनि सिनायथिखौ लेङाइ साख्रि मावगिरि राकेश दास होनना मिथिनाय जादों। खौरांनि बादिब्ला राकेशआ खारखोमानानै दंमोन आरो पुलिसखौ खानायनिफ्राय होबथानो थाखाय गावखौ गंसे रानस्राव न'आव दोनखोमादोंमोन। आथिखालाव दायनिगिरि मावख'गिरिखौ गुवाहाटीनि आलुबारियाव थानाय CID मावख'आव लांनाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।